नै, नै. Unus, hai होनलाय. Hai. Mota, Hai. नै जानाय. Hai. Empu जाहो, जे थांनो गोदो. Yang खबायाव ला. खारबाय. गुरना, empu जाया empu खुसि. Empu बाबो खुसि. Empu बाबो अरसो. Uy, मोनालै. Siang दुगैसै. आरो अरदो नामा? उरदो मोन. उरां जादो र'. मोनाखै खोमा जोङो. दा लाबानो गैया आख'. माबानो माबाबो थालाय ना फिसा मानसि